लोगोफोर गुड मर्निं दिनैहाय बहुत गोबावनि उनावहाय 1 weekसो मोनदों आं ब्लग बानाय लोगोफोर ओमफ्राय गोबावद्राय जानायखाय आं सानबाय जे दिनै मोनसे ब्लग बानायनोसै फेमिलि ब्लग होननानै आरो लोगोफोर ओमफ्राय दायो आं सिखारबाय सिखारनाय लोगो लोगो दायो केक बानायखानोसै लोगोफोर अर्डार दङ आंना मोननै अर्डार दङ गाबोननिनो मोनसे 2 tier मोनसे 3 tier मोनसे 2 ताला मोनसे 3 ताला आरोना गाबोननो ओमफ्राय दा दिनै कमप्लिट खालामनांगोन ओमफ्राय मोनसेखौ गाबोन फुङाव हैनांगौ नालाय ओमफ्राय आं केकखौहाय बेक खालामना लाखाजोबसै बिदिनो ओमफ्राय दाहाय बेलासियाव बानायखानोसै माखासेखौ मोनायाव बानायनोसै लोगोफोर थ' चले किचन में है ना मोनबाय मोननायालाय फुङावनो बानायदोंमोन नालाय दहायनो बानायदों आङो ओमफ्राय दा आरो बे जायगा थोयैखाय बै मोनसेजों आरो बेक खालामफिननांगोन बेखौ बख'नानैहाय डिमल्ड खालामनानै आरोना ओमफ्राय दा साहा लोंना लाग्रोनोसै साहा लोंसै आं हारसिङैसो लोंखायो नालाय हारसिङैल' आरो बे हिलेसि गरसेल' नांथालायबाय नै गाइखेर माखना दा साहा लोंना लानोसै आं लोगोफोर साहायाबो एसेल' ओमफ्राय खाबा गिदिर सानो गुसु जाबाय ओमफ्राय बिस्किट जानोसै आं बिस्किटखौ नायनो बायोमोन बेयाव फैनानै बिस्किट जाग्रा जाबाय आं जानोसै मोनबाय आमुल केसार पेड़ा नै ओरैबायदि गोथाव माने केसारनियालाय मानोथो होनबावनो आरोना केसारनिया गोथाव जाखायो माबानियाबो आइसक्रिमाबो केसारनिया गोथावखा केसार बुस्थुआनो दामखा नालाय ओंखायनो गोथावखा ओरैबायदि गोथाव आरोखि ओरैबायदि गोथाव मिलौजोबखायो मोदोमफ्रुजोबो हेलो बंटी कत जाए सै गय बारियाव साफा खालामदों आरो गय खासि नालाय ओंखायनो हाग्राफोरखौ दानस्रांग्रोखाबाय दानो ओंखायनो बेखौ दानदों बैसिना मासे थाहासो होनदोंमोनलाय बाबाया नुवासै माथो आङो मानसिखौनो गाबजोबसै आफा आङो गाबज्रिब्रा आयौ होनो मोनसेजों बोखारनो हायो सोरबा दे आं बोखारनानैसै दे आयौ दैलाय बौबाय दा नै दोलाबायमोन नै मानो बिदि नङा जाबाय फैदो ओमफ्राय थांखैलाय मानसियालाय जाया माथो जायो ओइ माथोलाय है लामा खान्दायसो लामा खान्दायखौ नोंसिनि मा होनो लामा खान्दायखौ होनो मानसि नागिरै साहा गुसु जानोसै आयं मानसिखौनो नामायोमोनला फै जोंना मेचिनफ्राव नङा गेनायनि नै लोगोफोर बिजों दै होयो जोंना नै नुबाय दा नै पेट्रलनि हन्डा गया रानो नालाय एसे हाया रानो बेखायनो दै होयो दैयानो गोजा जालायो हिट थाइखादोंनो फिथाइया गिदिरखा गय जाग्रामोनबा दा बासि जासिगौमोन आं बेखौ दाबो जादों ना गाखोनानै गयखौ नायबाय आं गय जाबाथाय ओंखामा थावला ओइलाय बै जेन' आयं नोङो गाबज्रिगासिनो दङ जोङो साहा लाबोदों साहा नै बेयो मामा खमला फांसे थादों बेयाव नै फिथाइयानो गैया ओस नोगोद थाइदों बे फिथाइया नै गया आयौ आयं बागाना माथो गुसुल'सै गुसुल' मोनसै माथो लालजों बिस्कुटजोंसो नै दे लोंदो गाबज्रिदों दिंखिया गोजाखालै एसे गुरैखाने एवनोहाय आयं साहा लोंखांबाय नालाय थांसै लाना थांफिनसै नों खय लाख बोसोर जाखोमोन बै हाबानि बे अमा देखायनाया ओंखाम गैयामोन आं बागानसेयाव हाबाखैमोन
गावनि बागानखौनो मा जादों मा जाया थालायगासिनो गया मोनदोंना देरदों फाथैनो गैया माथोनो बिबार बारबायसो नै गया औ बे थाइबावखाबाय खिने थाइबावबायो औ थाइबावबायो नंगौ नामा खिने अ नैबेफोरो गायसननायनि मा बियो बियो आं मिथिखायो मा बुस्थु ओमफ्राय मामि मिथिया आथिमंगलनिफ्राय हरनायनि आरो बियो बेखौ हैनोसै बिखुनजोनो मामि गिफ्ट लाबोदों आं बिसोरो मामिखौ खेंहोदो थौ थौ दरा मारिनांसिगोन दा थांनोसै जोङो लोगोफोरनो दुखाननि न'आव ना न'नि दखानाव न'नि दखानावसो दां ना दखाननि न'आव लामानि न'आव लामा जिंनि न'आव आनै आनै आबैजों बाजादों आबैजों मा बुस्थु गिफ्ट लाबोदों नायद' आं बेखौ लानांगौ मा बुस्थु बेलाय नायदो दे थेंक इउ दे मामि थेंक इउ आं बिराद गोजोननाय मोनबाय मा बुस्थु आं बांसिन बिदिनो होनांगौ दिनै सिखारलायबायनो दिनैसो सिरि मोनबाय नोंलाय मामि बिसि फैदों आं रोङा मा बुस्थु बियो खारना माथो ओंखाम संजानायसै नै जोङो मोनानो सिखारलायलायबाय दिनै ओनाव दे सानैबो दे ओनाव दे ओनाव मामिया लानायाव जाबाय नोंसिनिया हा ओंखाम संजानायसै जोंनिया दखानाव नै गोथाव आयौ गोथावनो नैबे जि गोरा सासे गल'ल' लागासिनो दा मोनायाव संना जाजेननोसै जोङो आं बिराद मोजां मोनबाय The next day. गुड मर्निं लोगोफोर मैयाहाय आङो ब्लगखौ फोजोबनो हायासै स' दिनैनि ब्लगखौ एड खालामनाय जाबाय ओमफ्राय मैया जोङो बारियाव नायदों नालाय गयनि ओमफ्राय दा दिनैनि गय खासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो केकखौ पेकिं खालामबाय बेखौहाय ससे हैना फैनांगौ ओमफ्राय आं दिनैहाय गय खानाय जोंनि माबा गय बागानखौ देखायनो नालाय लोगोफोर सोरबा गय बागानखौ देखाय होननानै कमेन्ट होनायखाय माने आङो सानबाय आरो दिनै देखायनोसै होननानै जा किउट मोनबाय आङो बे कालारखौहाय आंनो फसायबाय आरोना बेवहाय एसे साजायबावनांगौना दाहाय लांनोसैबा साजायना हरनोसै मोनसेया नै माबायदि नुदोंथाय धनबीर हेपि बार्थडे धनबीर कैसा लग रहा है इसके लिए सान्तिपुर मोननैबो सान्तिपुरनिखा धनबीर हैप्पी बर्थडे दा पेकिं खालामसै जों बक्सआव सोबाय लोगोफोर दा नै दिनैना एसे फर्मुला बेलेग सोंनाया बाव मैम नथिं हेपेंडेड साहैनो नागिरदों लोगोफोरनो जोङो सोरनो गय खाग्राफोरनोब्रा गोबां खामलाफोर दं हनै खैजन दं मामि 10 जन हिनजावफ्रा 10 जन हौवाफोर 7 ए हनै हनै नै मासि गोजौ आं थैलायलायनायहाय आयु दे गाब्र' थांगौबा गया नै हिट गया दैबो लाबोखादों साहा लोङोना दै लोङो अबे मोनसेखौ लोङो स' हेभि पाखड़ लाजिनाङा मानो थाखुमानांगौ जाखो गोबां खननो हाबायानोसै माथो ने बै जोबखाबायना औ इथिंहाय हरना नै दे लिंहरलाजोबदो दे साफ्रा दे बेयाव दोननायसै दे लोंलादो लाल साहाखौ दे लोंलादो दे लाल साहा
हनै मा दं माबा साबजिगाबा एसेल' होदो नै गाइखेरखौ बारा लोंजाया ने बेमार जायो गोजाबा दलदो थैजोबलाय लांबाय सानना जायो गेसबो जालाङो खामानि मावनायफोर डिस्टार्ब जायो नै खागासिनो लोगोफोर ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि संनायनि सम जाबाय आरोना ओंखाम जाहोगोन जोंना हरनोसै एबाराव नेगासिनो दं फंबाय आंनो जिरायनानै दं लांफैग्राया बक्सआव सोबाय नै वाव लायलायदों आनैदों गोथाव आयो बायनाय संग्रायाव दिंखिया आलु ओंखाम जाग्रोनोसै ओंखाम जानायनि सम आलु गोमोन गोथां नांगौ जोंनो फानलु जागौमोन नामा सोरबा सोरबा गोथां खम उखैबायमोन बि ने साफा नामा सुन्दरिफोर औ ओमफ्राय बस्था सोजोबखांखाबाय नै ओमफ्राय बैथिं एसे नायनानै फैनि आङो फार्स्टथिंहाय ससमा गाननानै गय खननो फैदों आं लोगोफोर गुलिबाय सेस खनफिनबाय मामि खनफिनबाय साइडनिखौ बै थिंजों मोजां जादों मामि ओइ माबाथिंना गिदि गथाखा गिदिरनो नारेंखलबो हानबाय नै जोंना लोगोफोर ओइ बिदिनो आथासो गेसावसो दां नैबे आथा नांजोबबाय नै नों नारेंखल जानो रोङा नों रोङा जानो दे बक्सआव सोबाय नै बक्सआव सोबाय बस्थासे बारा जासिगोन ने गिदिरखा नै बिदैया खामसै सोमसैखौ गोदै जायो दां बिदिया गोदै जाया बे मोदोमाव गोदै हाबजोबो ए बिदिसो गोराना बैखौ लोंनांगौ होनब्लालाय नैखौ लोंनोसै हा गोखैसो है फ्रिसाव दोनना लोंनांगौ बेखौ नै गोखैसोनो बेखौ लोंनांगौ सोना हर उल्था फाल्थासो माथो उल्था फाल्था नायदों नै बेखौला नै बस्थासे जाबाय जोङो बै ओरैनोसै दा जागोन